बाथोन बैग्रि बाथोन नायदोंमोन बैग्रि बाथोन जानो नागिरदों आरो ना नै हेभि देग्लिखाबाय मोदोमलायबाय दा बैग्रिया होदो थाब थाब देदो थाब थाब जानोसै नैबे गोथावसिन जागोनलै बरिया जादोंमोन हो दानो मोनजाबाय आरो ना जों दा ओमफ्राय सरासरथि नङाबा नै एसे जानो लुगैयो जाहैबाय हिनजावफ्रा बांसिन जानो लुगैना गोखै बुस्थुखौ औ इन्दि बाथोन ना बाथोन बे होदो जाबाय देदो बे बे नुग्राफ्रा खम खदै गलाजोबसिगोनलाय इन्दि बाथोन ना बाथोन नायदोंमोन बे हनै गोग्लैसो फिसाद्राय थबसेबो खावनायसो बिदिखौ मा खोनागोन होदो हनै होदो बेसे बुरजा खानांगौरा बे जानोसो जादोंमोन